Tarik! Sodong! Oi, skau! Ambil aku skau! आं बेफोरखौ नोंनि थाखायनो मावदों बिनानाव। दा बुंदों आंखौ बिनानाव। नोंनि बे गुन्दागिरि खालामनानै लुनाय न'आव आं 1 मिनिटबो थानो हाला। रुफा फिसा, नोंनो मा नांगौ आं मिथिगौ। नाथाय नोंनि नांगौमानिखौ जों माबोरै सुफुंनानै होनो हाबावनो होनबा? जोंहा जेबो राहा गैया। आयै आंबो फरायला। आंबो प्राइभेट साख्रिखौनो नागिरलाबायनोसै। ओइ लल्ला, आंबो दासान्दि फिसा फिसौ खामानि मोनबायब्रा। आंनाव दा मा जोबनो? दिनै मा जानो गोसो बेखौनो जाहोगोन आं। मा खामानि मोनखोब्रा? खिगारनाय? आइदे! बदमाइसालाय! थोद, मा बिफाखौ जोलाबायखो बेलाय? मा जालाबायखो नोंलाय? माने एसेबां हाथुर जादों? आंथ' ला गुरु नङाना। नों बुंथारबायब्ला आं माबा मोनसे खालामसिगोन दे। दे नों मा खालामनो हायो खालामबानो जाबाय। बिदिबा खोनासं, बियो जुदि थार गोसोजों मोजां मोनमारोबा ना। हायना सारफाव लोगो हमदाव नोंनो फोरोंबाय। देब, नों मा सानखो? सानदों आं मा खालामनाय मोजां जागोन। आंथ' नायनो सुखुथारलालै। आंनि थैनि सन्ताना दिनै आंनि न'खरनि मान सन्मानखौ जाजोबदों। आं माब्लाबाबो सानफेराखैमोन। आं गावखौनो दिनै लाजिनाय मोनदों। सागोर, बेखौ मा बुंदों? गोसोआ नोंहाल' दं, आंहा गैया। नोंनो आं मायाव जों फोरमायबावनो? गोथाङै दंब्लाबो थैनायनि समान जाबाय। आं दा सिमाङाव दंना मोगथाङाव दं सना? नों आंनि बाथ्राखौ बिदि खेबसेनो गनायना लागोन आं माब्लाबाबो सानफेराखैमोन। जों दा मोगथाङावनो दं आदा। सिगाङाव गुबुनमोन। दा जों बैथा मोनसेनो दिङायारि जानानै जों दा दिङाखौ गोजोनै जावलांसिगोन।